हेल' लोगोफोर जोंहा बागेश्वरी मन्दिरावहाय फुजा होनो फैदों बे बागेश्वरी मन्दिरावहाय थांनाय बोसोर दुर्गा फुजायावसो मैसो बोलि होनायखौ नायनो फैदोंमोन आङो बे समाव बारा मोजाङै फुजा होलांनाय जायाखैमोन दिनैहाय माने पार्सनेल मोजाङै फुजा होनो होननानै फैदों आरो जोङो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों फुजा होनायखौ दिनैसो फैफेरदोंना नों बागेश्वरी मन्दिर टेम्पोलाव आं फैबाय दुर्गा फुजायाव फैदों बेयाव मैसो बोलि होयोना बेयाव नायबायदों थौदो माबायदि नायसै मन्दिरखौ फुजा हैसै सफल तो याते राखी जाऊँ न सेन्देल खुदों Pasar bayi जाहा pasar बायनोसै pasar बायनानै लानोसै नागिरदों प्रसाद जोंना बर'आव प्रसाद होनो नालाय प्रसाद बायनोसै ini kata নাই নেকি kata থাকলে ভালো হ'ব নেকি হ্যাঁ ইউতে মানে কাটি রাখে ন अ आं मोनसे लानोसै खयथा लागोन लादो हा आं लागोन मोनसे मोनसे लाजोबदोब्रा आलदा आलदा लादो दुर्गाखौनो मानियो आरो बै नैबेजों गोजान माबाफ्रा नैबेजोंना दा सान्दुंखा नै दिनै itu ya tinta dia kok लादो दे आं जोङो नै लाखांबाय एबार थांनोसै मन्दिर सिङाव उठाइ दियासुन खाहिखौ नुथाइ थौदो फैदो दा लाबाय दुर्गा फुजा टाइमावहाय मैसो बोलि होयो जा अन्थाव बाथाव खेबसे नायनो फैनानै नायनोनो हाखायाखै आं बोरैबा मोनजोबदों आङो दहाय थिसुवा आथिं सुनियो आथिं सुवागोरा भिडिअ आथिं सुनो नागिरबाय जोङो दा गोजौआव दोनदों नै दोनथ' जायोदां मिथिसारा बिबार रानदों न'निफ्राय लाबोखाबावदों नालाय जोङो बेखौनो दा ओरै बुरजा बुरजा होआबा मोजां मोना नालाय बिबारफोरखौ एसे समायना रमायना नुयो आरो मिक्स खालामनानै होनोसै गोजा गुफुर ओमफ्राय गलाब मोनथाम रोखोमनि दंना गोजा गुफुर गलाब गुफुर दङ पिंकसो बियो येल'सो बियो दाउदै दङ फोजोबदो मानो गारनांगौ बारा हामा फिसा हाजोआव बिथिं गाखोयो हाजोआ बैजोंसो थांफिननांगोन फिरफिलि लानानै लामाया बेजों नङा हमथ'लाय दसे आं ओरै माबाजों लानि आगदाजों केमेराखौ उल्था उल्था मोनगासिनो आं बुगले बिदिबा साबसिन जायो माने आथिंजों हमदावाना आङो जाहैनोसै जारौमोना जारोमोन जों जारौमोना जाहैनोसै बारा मानसि गैया होमबा जों होबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो हा जिवारिया बैयाव सावनांगोन खोमा सोंनानै लानि नामा बिदादैनाव सावलाङा नङा बैनिफ्रायसो ओरै सावफैजायो उनावसो सावो खोमा नैफ्राय दोनजाखायो खोमा दोनथ'दा दा नोंसोर नों खेबखौ नों बाहायहैबा जों खेबसेलाय बेबायदि खालामसै
Đang hôn nữa xí năng khải ăn năng này cái năng thuộc phải béo xịp ba bài xịp nhưng mà nó xin luôn năng cùng Akhir lu nasi nasi ay bang pabasip ni linggo ay আমুল পাইছে বটলত খাসা হয় এটি লিবারা গিলা না লিবারা Sabi dekat sini gila na saya. Jet planes in the night sky with you, getting high in the sunrise with you, getting through all the bad times with you. I wasn't missing a thing, no I do. And I wish that I could build a time machine, 'cause time moves on, and now you're gone. Oh, if only I could build a time machine, I'd come and get you. I can't forget
गैला ना बहाबा दंबावो नामा होनलाय ससेयाव नायफैयो जों बेयाव मानसियानो मानसिखा मानसि भिरना ओरैबायदि मानसि जायो फैखांबाय आङो फैनाया होमबा बिदिनि फैथ'वाखैमोन आरो दा जोङो फुजा होखांबाय जाखांनानै आबाद गिरिफोरखौ लाबाय ओमफ्राय जोङो दा हाजो गाखोहैनोसै जोङो बागेश्वरि हाजोआव बै माबाखौ लाबोनो कफिया औ फुजा खालामनानै लुजोबना हो मानदो आद्रा दोनबावखो नैबे नाग्रासाव बै नागासिनो नो गोजौआ माबाया औ बे फोजोबदो फुजा खालामनानै मोजां मोनबाय दा गोसोखौ माने आं बिराद मोजां मोनबाय आरो आं जेबो आसा लानो फैयाखै गोसो ओरैनो सान्थि मोननायनि थाखाय आंहा मोनसे आसा लानानै फैदों आरो औ आइनाव बिनानै मोनो नामा औ आइनाव बिनानै मोनो नामा होखांबाय दा होखांबाय मोजां मोनबाय मोजां मोनबाय दा गोसोखौ थ' फैदो फिथाइ सानजों माबा माबि फुजा हैनो फैनायनि माबा माबि बिदि गोसो गाज्रि लाना फैनो नाङा जाबायानो बिदिबा दे धन्यबाद दे এইটাই তাহলে বাইদেউ টাটা আমি যাম আৰু আহিম দিব তো स्टुडेन्ट लां ना रकेट फिलिजों थांनांसिगोन गारियाथ' थांला खारो नै बिनि खारोब्रा बबे आंथ' मिन्थियानो साबसिन खारो बबे थ' फिसाजों थांनि होमबा बियो नैबे बोरैबा खारथारोलै आं गय गाखोनो मोजां मोनथारो थ' होमबालाय बैयाव जोङो एबार बागेश्वरि हाजोआव थांनोसै गाखोहैनोसै फरायना ओइ जे बागेश्वरि पाहाराव जाम जाबि ना तिनजन जावलिया बार बारनायजों नै सानसै हाजोआथ' जेने एबार औ एसपेस जालायनाय एसे आइ गोरिबफोरनि फैसा दंबा